हेलौ लोगोफोर बयनि लोगोफोर दिनैनि भिडिअआ मनिसानि जागोन आरोना माने तो मा जागोन तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां जोबजासे तो नोंथांमोनाथ' थाम्बनेइल नुनानै एकदम मा भाइराल होननानै सानदों जानांगौ तो आं बिनिनो बागै मोननैसो सावरायगोन माने तो नोंथांमोनाथ' सिगाङावनो मनिसाखौथ' सिनायखायो बर' सावथुननि फाव खालामनाय मनिसा एक्ट्रेस माने मनिसा मुसाहारि तो बिथाङाथ' शर्ट मुभिबाबो आरो मुभिबाबो फार्स्ट टाइम मोसा फिल्माव गाजेनबाय माने फिल्म बानायबाय तो गासैबो सिनायखायो बिथांनि मुभि शर्ट मुभि होनबाथ' भिउसआ बिराद बारायो माने बिथांनि मुभिफोरखौ शर्ट मुभिफोरखौ बिराद नायो मोजां जायो नालाय बिथांनि मुभिफोराबो तो बिनिनो भाइराल माने सानैसो फेसबुकआव दा भाइराल खालामदो लोगो माने नै शर्ट शुटिंआनो दिनैसो स्टार्ट खालामदो खोमा उनाव मुनिबाफ्राय मोनखो फेसबुकआव शेयार खालामदो माने मनिसानि भाइराल होननानै जंगलाव होननानै तो बे आंनिबा मनिसानि भाइराल भिडिअ नङा लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामहर नंगौना नङा तो आंबो मिथियाखै शुटिंफोर सोलिदोंबा शर्टफोर सोलिबायदोंबा सोरबा मिथिगौबा कमेन्ट खालामना हर माने मनिसानि भाइराल होनदों आरोना आंनि मथे मनिसानि भाइराल भिडिअ नङा बियो माबा मोनसे शर्ट मुभिफोर जानो हागौ तो बेखौनो भाइराल खालामदो सानैसो फेसबुकआव नुगासिनो आङो दा नङा आरोना नै 2-3 घन्टासो जाबाय माने पस्ट खालामहरदो फेसबुकआव भाइराल होननानै तो आंनिबा नङा बायदि मोनदों आङो शर्ट मुभिफोरसो जागोन खोमा तो बिदि भाइराल खालामनाङा आरोना माने शर्ट मुभिसो तो बियो आंनिबा 100% शर्ट मुभि एक भाइराल भिडिअ नङा बियो बेखौनो भाइराल होनना खालामलाबायबाय दङ तो बेखौनो आङो बुंनो थाखाय भिडिअ मोनसे बानायनाय जाबाय आरोना रावबो गाज्रि मोननाङा तो नोंथांमोननि सेराव फेसबुकआव नै दानिसो 2-3 घन्टासो जाबाय माने मोनसे भाइराल भिडिअ होननानै ओंखारदो होननानै नुदों आरोना माने उनाव सोरनिबा बिदिनो गुबुननि माबा भाइराल भिडिअनि माबा होना होदो बिदि बुजाबना होना होदो फटकदो तो नंगौना नङा सोरबाफोर मिथिगौबा कमेन्टआव फोरमायो तो आंनि मथे 100% मनिसानि भाइराल भिडिअ नङा बियो जानांगौ मायबाफोर शुट लानो थाखाय बिथांमोना भिडिअ बानायदों जानांगौ बेखौनो भाइराल होननानै माबा बेलेगनि फट'जों बुजाबनानै होदो आरोना माने तो नङा बियो आंनिबा 100% भाइराल भिडिअ नङा तो पस्ट खालामनायाबो नामानो जाबाय अर्गें बर' फट'फोरखौ देखायला नामखौ खिथाना होबाय आरो आंना अर्गें बर' ओमफ्राय आरो सानैसो दंबावो नामखौ खिथाथ'ला भाइराल होननानै नै दानि बोसोर पस्ट खालामगासिनो तो मनिसा एक्ट्रेसनि सिम मा साननानै बिदि खालामखो तो गम मोनाखै आरोना जोंबो तो आंनि मथे शर्ट मुभिफोर फैनो हागौ मनिसा बिथांनि तो जों नुवाखै आंबो नुवाखै शर्टफोर दङ खोमा बिथांनि शुटिंफोर लाबाय थादों खोमा सोरबाफोर मिथिगौबा कमेन्ट खालामहरदो आं स्क्रिनाव फट'खौबो होनो हादो माने बिदि भाइराल खालामदो आरोना तो बेयो नङा आंनिबा 100% तो नोंथांमोना मा सानो कमेन्टआव बुंहर आरो शर्ट ना रियेल भाइराल भिडिअ नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरजागोन आंनो तो आं बेखौनो फोरमायनो सानदोंमोन आरोना तो राव गाज्रि मोननाङा लोगोफोर नैबे भिडिअ खालामनायनि थाखाय आं फोरमायनो थाखायसो फैदों आरोना नङाबा बेखौनो गोबाङा भाइराल होनना सानमारगोन आरो तो शर्ट मुभिसो आंनि मथे दिनै भिडिअ बेखिनिसै लोगोफोर तो फिसा आपडेट आरोना तो ओरैनो बानायजोब्बाय तो नोंथांमोना सोरबा चेनेलाव गोदानबा अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो तो थेंक इउ